Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आव आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजां दङ दा दिनै फाइनाली नोंथांमोननि ग्रेड 4 रिजाल्ट बेनो जाबाय DHS हेल्थ डिपार्टमेन्टआव DHS-DME आयुष जाय नोंथांमोना एग्जाम होदोंमोन दा फाइनाली अफिशियेल नटिफिकेशन दिनै नोंथांमोना रिजाल्ट चेक खालामनो हासिगोन आरो मोनसे गोदान सिस्टेम खालामबाय जे एग्जाम नोंथांमोना दिनै रिजाल्ट मोननाय लोगो लोगो सेकेन्ड स्टेज एग्जाम होनांगोन आरो बेयाव नोंथांमोना पास जाबासो साख्रि दा बेखायनो जों थांसै फै अफिशियेल नटिफिकेशन नायनोसै दा जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरो गोदान आदार्श विद्यालयानि साख्रि ओंखारदों जों बेखौबो नायगोन मोनसे सर्ट नटिफिकेशन दा जों बे ग्रेड 4 नि रिजाल्टनि बागै नायग्रोनोसै अफिशियेल नटिफिकेशन नोंथांमोना भिडिअखौ हानाय एसेबां शेयार खालाम आरो काट अफ बेसेबां थांगोन होनोब्ला बेबादि आपडेट गैया जास्ट नोंथांमोननि काट अफआ एसे गोजौ थांगोन मानोना गोबां काट अफ थांनायखौ नुनो मोनदों बिनिफ्राय दिनै नोंथांमोना रिजाल्ट मोनगोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो नोंथांमोना आपडेट लाबोगोन आरो रिजाल्ट होखांनाय लोगो लोगो नोंथांमोनखौ आरोबाव टेस्ट लाबावगोन बेनो जाबाय एप्टिट्युड टेस्ट लागोन माने नोंथांमोनखौ एग्जाम लाबावगोन सेकेन्ड स्टेज आरो बे एसे मिनिमाम मार्क्सनि एग्जाम जागोन बारा एसेबां हाई लेभेलनि जाया एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि बे एग्जामा जागायसिगोन 3 and 4 मेआव अके 3 and 4 मेआव जागायसिगोन बेयाव नोंथांमोना माखासे रल नाम्बार मोनगोन दिनै आरो बेयाव पास जानाय लोगो लोगो नोंथांमोननि साख्रि बेनो जाबाय ग्रेड 4 हिसाबै बेनिफ्राय नोंथांमोना 29 एप्रिल एबा दिनै लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो नोंथांमोना रिजाल्टखौ नायदो आरो जायफ्रा पास जायो नोंथांमोना डकुमेन्ट भेरिफिकेसननि थाखाय गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लांफानांगोन गुवाहाटीयाव बाङागरावहाय थांनानै बेखायनो नोंथांमोना गासैखौबो रेडि खालामदो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना रिजाल्टखौ नायदो आरो लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन बेनो जाबाय DHS-DME ग्रेड 4 नि आरो बेनि फाइनाल रिजाल्टआ नोंथांमोना मेयावनो मोनगोन आरो जयनिं जानो हागोन गासैबो रिजाल्टआ मेयावनो जागोन होनखादों नोंथांमोना बेखायनो अफिशियेल वेबसाइटआव मोनगोन नोंथांमोना डिसक्रिपसनाव चेक खालाम अब्लासो नोंथांमोना बे अफिशियेल नटिफिकेशन डाउनलड खालामनानै लानो हागोन बेनिफ्राय आदर्श विद्यालयाव गोदान भेकेन्सिस 486 ओंखारदों DTनि आन्दाराव थाबैनो एप्लाइ जासिगोन 1 मे एबा 1 मे जानाय लोगो लोगो नोंथांमोना अफिशियेल डिटेल्सखौ मोनजोबगोन नाथाय एप्लाइआ 1 मेआवनो जागोन दा बे पस्टआ टिचिं स्टाफ आरो लोगोसे नन टिचिं स्टाफ बेखायनो जेब्ला अफिशियेल नटिफिकेशन फैयो आं नोंथांमोननि फिन खनसेबाव भिडिअ खालामगोन दा बे स्कुलाव आदर्श विद्यालया नोंथांमोना बे पस्टआव मावनो हासिगोन 486 भेकेन्सिस आरो बेयाव 11 मान्थ्स होनना बुंदों आरो लोगोसे रिनिउएबल जाबाय थागोन बेखायनो नोंथांमोना जाहाथे बयबो रेडि जायो अफिशियेल नटिफिकेशन गासैबो डिटेल्स फैयोबा आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन दा बे मोनसे सर्ट नटिस जेराव नोंथांमोना DTनि आन्दाराव गासैबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन जायफ्रानोखि क्राइटेरिया गोरोबो बेनोमोन लोगोफोर DHS रिजाल्ट नोंथांमोना लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो चेक खालामदो आं लिंकखौ डिसक्रिपसनाव नोंथांमोना होना दोनबाय जाहाथे बयबो नायनो हायो